क'क्राझाराव भुटाननि रानि बिमा गियालियुम आसि दर्जी वांमु वांशु। भुटाननि रानि बिमानो 22थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फाइखि बान्था गथायबाय। बान्थायाव मान बिलाइ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गंसे ट्रफी, बर' हारिनि दामजु सेरजा, आर'नाइ, दख'नाजों लोगोसे नोगोद 2 लाख रां गथायो। हादोरजों लोगोसे हादोर गेजेरारि खोलोबाव सौहैबाय उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फाइखि बान्था। समाज जिउआव गोख्रों बिहोमा होबोनाय गागि सुबुंनो गथायबोदों सुबुंथिनि फाइखि बान्था। उपेन्द्रनाथ ब्रह्म ट्रास्टआ भुटाननि रानि बिमा आसि दर्जी वांमु वांशुक बिथांनि जिउआव बिहोमा होनाय सुबुं सिबिथाइ मान महरै 2025नि 22थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फाइखि बान्था गथायनाय जायो। बान्थायाव मान बिलाइ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गंसे ट्रफी, बर' हारिनि दामजु सेरजा, आर'नाइ, दख'नाजों लोगोसे नोगोद 2 लाख रां गथायनाय जाबाय। He understood, as we in Bhutan have learned from our kings, that the true measure of a country's advancement is not by the size of its economy, but the health, happiness, and dignity of every citizen. The award, therefore, celebrates not just a shared principle of compassion, but our shared dream of a kinder and a peaceful world. तारायना फाउन्डेशननि गायसनगिरि आफादगिरि महरै बिथाङा भुटान हादोरनि गोथौ ओनसोलफोराव निखावरि फोजोबनाय, आइजो जौगाथाय, सोलोंथाइ, सावस्रि आरो हारिमु संरैखा बिथिङाव जौगाथायारि हाबाफारि मावफुंबोदों आसि दर्जी वांमु वांशुगा। I feel very happy today and terribly honored to receive this very prestigious award. I really feel a deep connection with the people of Bodoland, the Bodos, and the Assamese at large. So as I go home now today, I take back all the love that I've received, and I will carry that love back to all the Bhutanese who will love you even more. हाबाफारियाव हादोरसा बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य बिथाङा गाहाय आलासि महरै नुजाथियो आरो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा जर'खा आलासि महरै बाहागो लायो। लोगोसे गेलेफु माइन्डफुलनेस सिटी अथरिटिनि गभर्नर डक्टर लटय सेरिं, भुटान नखर आरो हारिमुआरि अनसाय बिफाननि मन्थ्रि लियंप' सेरिं, आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्म, एबसुनि आफादगिरि दिपेन बर', UNB ट्रास्टनि मासिगिरि दिमासा दैब्रां मुसाहारिजों लोगोसे गोबां गागि सुबुं बिथांमोननि नुजाथिनायाव हाबाफारिया मेहेर गोनाङै खुंफुंजायो। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म नब्लाङाव बानजायै बान्था राननाय जर'खा हाबाफारिखौ to remember and celebrate the great legacy of Bड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म, the father of Bodos. His life was devoted to humility, peace, equality, and justice, and his vision continued to guide and inspire us. The Upendranath Brahmo Soldier of Humility Award is more than an award. It reminds us of our responsibility to serve society with compassion, sacrifice, and unwavering commitment. मख'जाथावना दि थांनाय 2024 बोसोरनि बान्थाखौ UNB ट्रास्टआ नेपालनि मादार टेरेसा पद्मश्री अनुराधा कइरालानो गथायनाय जादोंमोन। सुबुं लांखारनायनि हेंथायै जुजिनाय नेपालनि मादार टेरेसानो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फाइखि बान्था गथायनाय जादोंमोन। देग्लाय 2025नि 22थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फाइखि बान्था गथायनाय जायो भुटाननि रानि बिमा गियालियुम आसि दर्जी वांमु वांशुक।
क'क्राझारनिफ्राय बिटिआरनि बिउर' चिफ कनक चन्द्र बर'नि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट बड'लाइभ 24।